हामबाय बेलायखायनो खातं थकजाक जों दिनै door to door खलायलायो बुबाग्रा बायदा गिजामानि नरो कामि कामि नगो नगो थांदि आनि ककनो आनि थानचानि ककनो सावो दिने बुबाग्रा कसाव दिनै जों मद्द गन मारा जों गोबां मा पारावो नेने रामचरण पारो आकन्द गुरि ओइ आनि गोबां मा मांमु कस्त माया माहायके गुरि लायो जों ताबो अर हिरमन्त पारावो जों सपायका तिन नंग वाटो ओंखाय बेलायखाय खातं थगो जों साराबो मानो थानचानि ककनो जतनो सावो बेलायखाय खातं थगो इन जरावो जों बुबाग्रानो लगिरि लायना नांगो बुबाग्रानो जों लगिरिया मासा मासा तिप्रासा तंखाय जतनि कुपाल हामियांनाय जोंनो चिनि तिप्रासारो थांबाय थानानै हिंके चिनि दफायंनानै हिंके एकमात्र बुबाग्रासे जोंनो फियकनाय अ सिमायताङैनो जों तिप्रासार थामचांना नांगौ अ बार्तानो जों तिनि मद्द गनि मारा दूर तो दूर नगो नगो कामि कामि थांगो जों देखा हिंके बेलायखाय तंथो जतनो बुबाग्रानो लगिरिना हिंगसु आबोनो तिनि जों तंथंमानि जों ताबो ओ पाराव पाइखेंकेना बो पाराव जों दुइ नंग वार्ड पाराव थांसिनाय हिंके आरो गोबां मासिनि दङ चिनि चेयारमेन दङ र मद्द गनि माने चिनि समेन्द्र फाइंगसो ताइ TWF नि प्रेसिडेन्ट सबिता देबबर्मा दङ सरल देवी दङ जत चिनि नेत्री बुरि र कमंमा अंखरजाक दिनै नगो नगो जतनो खासराङ अंखका केबो नगो आसुगै तंले आमहायकेनो बुबाग्रानो लगिरिना हिनै अंखलायजा ताबसो पयन्त बसे गंगा लुकुरंनि थानि माने गरं माने दंखा माने रेस्पन बक्तै माने आबाव के साइकेल के सादा लुकुरं थानि बेलायखेनो ओ एरियाव जों गरं माने बेलायखेनो बर खासरांजाक जों बुबाग्रानो लगिरिना हिनै बर सालायो ओ कक खनावैनो जों मतेबो खासरांगो बुबाग्रानि वारि रंगो जों नगो नगो थांगो ओ ककनि बरंनि कक मानै तंथकासिनि बुखावो आबोसो चिनि तंथंमा आव जों ताकलाय 2023 बुबाग्रानो जों लगी क्राक खाय रेखेंके जों कायसे कायसे चिनि तिप्रासा थांनानै बागै जों माननाय आबो हंगे माननाय खरक जानो आबो बुबाग्रा ओ बुबाग्रा चिनि 86 नम्बर राजा दफानि बागै बासै फेमा जाग्रा मुक्ति खिलाय मजारा जत तिप्रासारनो थामसांनानि नांगो अबो सां बाततारि नामसु ओमाहाय खिलाय नगो नगो कामि कामि बुबाग्रा बाय दागि जांमानि जों सारा त्रिपुरानो खलाय दं दिनै ओ मद्द गने जों बागलायो गोबां मजागा एरियाबो हाबलायजाक ओमायकेनो सारा त्रिपुरानो खलायजाक दं ओंखाय जत जागानो रेसपन्स जों गाहाम मान आबो नतिनि खाtung माने हामबाय।